Bo hampena फिसालाया उन्दुखालाय लेथारो जा नामारगौ होला आङो ओइ हामा मालाय बिस्रा देखायनायनि फैसा मोनो नों आं जाम्बा जाम्बि बायनानै जा गोथाव मोनथारसिगोन बेखौनो टिभिआव नुनानै Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। उपाय गैया नै आं मैदेर खर' माबा मैदेर हाथायखौ लांसैलाय आरोना आदैमोनाव दाखालि माने लांनायखौ न'आव जाजोब्बाय बिराद मोजां मोनदोंमोन ओंखायनो मोजां मोननानै लांफैफिनबावबाय आङो हाजिरा लादों नालाय गाबोन माइ हानाय गरसे गरसेखौबो लांनांगौ थासुमलि बिफां गुदियावनो गावब्रालायदों नै हाया बेयावथ' बिराद गिदिर थांखागोन हा खोबावाखैसोदां हा खोबा साबसिन थांबावोसो हा खोलायनाङाथ' हाया हाया माने बेयाव मानि थाखाय खोना होनबा डाइरेक्ट गोजोआना सरासनस्रा ओंखायनो थाङो आरो जानायालाय दाख्लै जि बरिया जाबाय बरिया जाबाय जोंहा फ्रुस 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 मोनलाय लायो जानला मोनलाबो जावजाया जाहैबाय जावजाया आरो माने बायनायनि खोथा नालाय मोजां जानांगोन ना जावजायाबो ओइ जेबो नङा ओरैनो गायाखैना बेखौबो खस्थ' दंना गायनायावबो बिबार बारलायबावलै बिबार बार दा 20 थाखाल'सो हरजादों आंनो जानो जायो आयाबो सासेयाबो जोंना देग्लाय गैया गायनाय जायासै माने बिफांखौ मोसौ जाहोजोब्बाय मोसौ जानानै सेस गायनायालाय गायदोंमोन ओमफ्राय गैया बिफाङा थेफा थेफा जाजोब्बाय लागाव सिङाव थांथारदों बिनिया नोंनो एफा बोलो गोरायानो बोनो हायाखैबा होमबाथ' गोगोमानो दं माने इथिंबो इथिंबो थांनायखाय थगायदों ओइ दरसेल'सो मोजां दं बेल'सो गिदिर लागाव दायो मैदेर हाथायखौ बरनखांजोब्बाय जोङो दायो साइज बानायसै आरोना हास'नायनि हाबाफारि लाबोयो जागोनथ' आरो बारगोन सेरसे जागोनदां नैबिदिया गोरा गोरा जायोना बारदा बरियाथार आरो गुरै थासुमलिया गैखालाबो गैनायालाय गैलाथ' आरो बैथिं जावजोब्बायबा हाब दाख्लै मनानि हरबाय फिस मोननैल' होलै खथ्थ' मोजां माइ हानायाव बारा बुरजाबा ओंखामफ्रासो उखैनो नागिरा ओरैनो जलफान सिस्टेम उखैया दा ओंखाम जानोलाय मोजांसो खिन्थु किसुमाना जानो सुखुवा आरोलै जानो सुखुयैफोरनि नंला बेयो जोंनिसो ओरैनो थाग्राया जायो जानाया हाथायाव बायना लाङो दा जानो लुगैना बोथोरनि माबाखौ फिथाइफोरखौ सोरबाया फिथा बानायगोन सोरबाया फिथायावबो जि बरिया आमथा आमथा जाथारलै
एसे माइरंफोर होदेरनांगोन माइरं होखानांगौ बिराद मोजां जायो ओइ माइब्रा ओंखामखौ जाबा जेरै सिथाबोना बिदि मोनजायो आरो सिथाब्रुंनो आरो थाल फिथाइनि फिथा थालखौ मोनजाफेराखैला बिराद गोथाव मोदोमो थालनियाबो बोरैबा थाल आरो बेथाल होनलायलाङो जानो बोरैथाय मारै बेथाल जायोथाय थालनो जानो रोङाबा थाल नङा बोरै जाखोथाय लागावदो बरा थालांग्रा बिमल बावसो माबानि अजय देबगाननि माबायाव अजय देबगानासो एडभार्टाइसआव खोन्थायो बेखौ जानानै हाथाय माराम बेखौनो बायनानै जाबावसो मानसिफ्रा जासिनोसो मालाय बिस्रा देखायनायनि फैसा मोनो नों आं जाम्बा जाम्बियाव बायनानै जा गोथाव मोनथारसिगोन बेखौनो टिभियाव नुनानै जाद्रायाबाबो जाया होननायसो जानोसै जाबाबो जारला जायाबाबो जारला बानायबो जेथिया हिरामनिया मैगं फानग्रा जादों नै हिरामनिया मैगं खै थाखा मुथासेयाव हा बाबा फैसाया हरदो आंनो हर बेदर लायनोसै बिस्थिबार हरदो हरदोलै होलाय देलाय सानलाय फैसाखौ सानलाय बेसेबां जाखो देलाय सानलाय होलाय बेसेबां मोनखो मैगं फाननाया 50 60 70 90 110 20 30 40 50 60 160 मोनबाय माथो 160 ओइ नै आनैयाबो लाबाय मेथाइ जायोसो थुदो मेरलाथार मैगंखौ लांसै हिरामनिखौ लांसै लाङो ओइ आमा बा हामफेना फिसालाया उन्दुफालाय लेथारो जा गङाव हाबजागोनबो गङा खरसा लालायबावो मा सिगां हारामिलाय राजा नो जानबा नो मेथाइ नो बा फैलायबावबाय न' राजा न' मेथाइ नो उन्दुबावफिनसै नै बवा नांगौ नोंनो खरसा लालायबावो हारामिया बा उन्दुबाय दलदनो खहाय मोनामलायनाय लाफाबाय बेखौ बे गानो थाखायबा राजा ओरै दोमफा गाबज्रिदों